खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। UPPL आव इसिङारि NIA नि चन्दन ब्रह्मआबो नमिनेशनलाइ दिहुनदों। 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादनि थाखाय 23 अक्ट'बरनिफ्राय 14 नबेम्बरनि गेजेराव फर्म फिलआप खालामनांगोन। बिहालियाव असम सन्मिलित मर्चानि बिजाथिया थि जाबाय। नरेन्द्र मदिया ब्रिक्स सन्मिलनाव बाहागो लानो रासिया रवाना खालामदों। गामिनि सुबुंफोरा उल्थायै पुलिसखौनो खादों। सिकन्दराबादाव गेस सिलिन्डार बेफ्रुनानै 6 सुबुंफोरा जिउ खहा जादों। आगरतला रेलवे स्टेशनाव 7 गुबुन हादरनि नोगोरारिखौ खादों। सुद्ध कुमार बसुमतारिया BPF दोलोनि बिजाथि महरै सिडलीनि उफेरा बिसायख'थियाव गसंगोन। सिरियाल सावथुन दिहुनगिरि एकता कापुरनि हेंथायै FIR। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बे खेबाव UPPL दोलोआव इसिङारि NIA नि 34 नं सिडली विधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थिनि थाखाय मित्रजोटनि जानानै UPPL दोलोआ निर्मल कुमार ब्रह्मनि मुंखौ फोसावनायनि उनावनो इसिङारि NIA नि सोमजिदों। लकसभा बिसायख'थिनि सिगां BPF दोलोखौ नागारनानै UPPL आव जगदान खालामनाय बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ उफेरा बिसायख'थियाव टिकेट मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन। नाथाय दोलोआ चन्दन ब्रह्मनो टिकेट होआसै। चन्दन ब्रह्मआ UPPL दोलोआव हाबनाय समाव सिडली विधानसभा बियाबाव उफेरा बिसायख'थि जायोब्ला चन्दन ब्रह्मनो UPPL आ टिकेट होनो बाथ्रा होदोंमोन होननानैबो राजखान्थियारि थाखोआव सावरायजादोंमोन। ओरैहाय मित्रजोटनि जानानै UPPL आ समबारखालि निर्मल कुमार ब्रह्मखौ बिजाथि महरै फोसावदों। बेनि उनावनो चन्दन ब्रह्मआबो नमिनेशन फर्म दिहुननाय खौराङा ससियेल मिडियायाव गोसारदों। मख'नो गोनांदि कासिक'त्रायाव UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजीव कुमार नार्जारिया सिडली विधानसभा बियाबनि बिजाथि महरै निर्मल कुमार ब्रह्मनि मुंखौ फोसावबाय थानाय समावनो चन्दन ब्रह्मनि जानानै बिनि मोजां हास्थायगिरि अशोक ब्रह्म आरो इन्द्रजित ब्रह्ममोना काजलगावनि डिस्ट्रिक्ट इलेक्शन अफिसार मावख'निफ्राय नमिनेशन फर्म दिहुनदों आरो सावगारि सेबखांनानै ससियेल मिडियायाव फोसावदों। बेनि उनावनो सिडलीनि उफेरा बिसायख'थिखौ लानानै UPPL दोलोआव राजखान्थियारि खुद्रिसारनाय सोमजिनायखौ नुनो मोनदों। 2025 मायथाइयाव नोंथांनि गथ'आ एबा नखरनि सोरबा मेट्रिक आनजाद लिरगोन नामा? जुदि मेट्रिक आनजाद लिरगोन अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनां। 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादखौ लानानै आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डआ मोनसे गोनां बिथोन फोसावदों। आसेबआ 2025 मायथाइयाव मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसुला-फरायसुलिफ्रा अनलाइननि जोहै फर्म फिलआप खालामनायनि खालार फोसावदों। बिथोन बायदियै मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसाफोरा फैगौ 23 अक्ट'बरनिफ्राय 14 अक्ट'बरनि गेजेराव अनलाइन आर'जलाइ होनांगोन। अनलाइन आर'जलाइखौ seva.registration.org पर्टेलाव होनो नांगोन। 18 नबेम्बरनि गेजेराव आनजादनि थाखाय फरायसाफोरा स्टेट बेंकआव सालान मासुल होनांगोन। फरायसाफोरा अनलाइन फर्म फिलआप खालामनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला एबा सुद्रायनो गोनां थायोब्ला 30 नबेम्बरनि गेजेराव सुद्रायनानै लानो हागोन। मख'नो गोनांदि फरायसाफोरा 9 थाखोआव जा इउजार आइडि एबा पासवार्ड बाहायदोंमोन बे इउजार आइडि आरो पासवार्डखौनो मेट्रिकनि अनलाइन आर'जलाइ होनाय समाव बाहायनो नांगोन। बबेखानि सोरबा फरायसाया गावनि इउजार आइडि एबा पासवार्डखौ बावगारदोंब्ला इडुकेशन बर्डनि आन्चलिक मावख'नि सेक्रेटारिजों फोनांजाबनो हागोन। जोबनायाव गासैबो NIA आरो गोनो गोथोफोरखौ फोजोबस्रांनानै बिहाली विधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थिनि बिजाथिखौ थि खालामबाय असम सन्मिलित मर्चाया। असम सन्मिलित मर्चाया बिहाली उफेरा बिसायख'थिनि थाखाय CPIM-L नि बिजाथि बिबेक दासनि मुंखौ सायख'बाय। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै बेलासे 4 रिंगायाव असम सन्मिलित मर्चानि गासैबो दोलोफोरनि मोनसे जथाय मेल हांख्रायनाय जादों।
बे मेलनि उनावनो असम सन्मिलित मर्चाया बिहाली अपेरा बिसायख'थिनि थाखाय CPIML नि बिजाथि बिबेक बरानि मुंखौ बिजाथि महरै अफिसियेलि फोसावनायनि बाथ्रा मख'नो गोनांदि रायजोआव खुंजानो गोनां मोनबा बिधानसभा बियाबनि मोनब्रै मासियाव निजा बिजाथि होनाय कंग्रेस दोलोनि माखासे दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बिहाली बियाबखौनो गुबुन दोलोनो हगारनानै होनो थियारि नङामोन। बावैसो उपेरा बिसायख'थिनि टिकेट नेवसि जानायनि उनाव BJP नागारनानै कंग्रेसआव आखाइ हमहैनाय जयन्त बरानि मुङा बिहालीयाव कंग्रेसनि बिजाथि महरै सावरायजादोंमोन। कंग्रेसनि सानैसो दैदेनगिरिया जयन्त बरानि मुंखौ प्रस्ताब खालामदोंमोन, नाथाय जयन्त बरानि सिमाङा कंग्रेसआवबो फेलें जानाङो आरो गासैबो एना-एनि गोनो गोथोफोरखौ नाथ्रोदनानै बिहाली बियाबनि बिजाथि महरै असम सन्मिलित मर्चाया बिबेक दासनि मुंखौ थि खालामो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया साननैनि हाबाफारि लानानै दिनै फुङाव रासिया रवाना खालामदों। रासियाव खुंजानो गोनां G6थि ब्रिक्स सन्मिलनाव बाहागो लानो थाखाय नरेन्द्र मदिया दिनै फुङाव रासिया फारसे रवाना होदों। सोलिफु बोसोराव बियो मदिनि नैथि खेब रासिया दावबायनाय। थांनाय जुलाइ दानाव भारत रासियानि 22थि सन्मिलनाव बाहागो लानो मदिया रासिया थांदोंमोन। मख'नो गोनांदि G6थि ब्रिक्स सन्मिलनखौ 22 आरो 23 अक्ट'बर खालि साननैनि हाबाफारिजों रासियानि काजान नोगोराव खुंनो लाहार फाहार खालामदों। बेखौबो मख'नो नांगोनदि गाहाय मन्थ्रिया ब्रिक्सनि गासैबो सोद्रोमा हादरनि गाहायफोरजों जर'खायै सावरायगोन। बे सन्मिलनाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिननि गेजेराव सावरायनो गोनां मेलखौ बुहुमनाङैनो नोजोर होगोन। रिपर्ट बायदिब्ला नरेन्द्र मदिया सन्मिलननि गिबि सानाव एबा रासियानि हादरगिरिजों सावरायगोन। बबेखानि नरेन्द्र मदि आरो चीननि हादरगिरि शी जिनपिंआ जर'खायै सावरायनो गोनां मेलखौबो बयबो नोजोर होगोन। मानोना बे सन्मिलननि सिगां भारत आरो चीननि गेजेराव LAC गालवानाव पेट्रलिं होनायखौ लानानै गोरोबथा जादों। 2020 मायथाइयाव गालवान मोगा-मोगिनि उनाव मोन्नैबो हादरा जयै पेट्रलिं होनो राजि जालायदों। मरिगाव जिल्लायाव समबारखालि गामिनि माखासे सुबुंफोरा जयै लोगो नांनानै गाज्रि खामानिजों सोमोन्दो गोनां सासे पुलिसखौ खानानै बेनि बेरेखायै नायबिजिरनो दाबि दैखांदों। जेब्ला पुलिसफोरनि मोनसे हानजाया जाथायसालियाव नुजाथिहैदोंमोन अब्ला रागा जोंखांनाय रायजोफोरा बिसोरनि सायाव गाग्लोबदोंमोन। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि उसर आलीखौ गुबुन मोनसे हाबा जानायजों सोमोन्दो थानायनि जाहोनाव खायो। गुबैयै बे जाथाया मरिगाव जिल्लानि भुरबंता महकुमानि सिङाव थानाय मणिपुर गामियाव जादोंमोन। बे जाथायनि उनाव पुलिस आरो रायजोफोरनि गेजेराव दावराव-दावसि जानायनि उनावनो सासे आइजोखौ खानानै पुलिसआ गावसोरनि आवथायाव लानानै थाङो। उत्तर प्रदेशनि सिकंदराबादाव थानाय आशापुरी कल'नियाव मोनसे गिख्रंथाव गेस सिलिन्डार बेफ्रुनाय जाथाय। सिलिन्डार बेफ्रुनायनि जाहोनाव खमैबो 6 सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि सिटी मेजिस्ट्रेट चन्द्र प्रकाश भट्टाचार्यआ फोरमायथिनाय बायदिब्ला सिलिन्डार बेफ्रुनायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि 3 आइजो आरो गुबुन 3 हौवा होननानै मिथिनो होदों। दासान्दि बिसोरखौ पस्टमर्टेम खालामनो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। आयेन बेरेखायै गुबुन हादरनिफ्राय हाबफैखुमानानै थानाय 7 नोगोरारिफोरखौ खानो हादों। बे अपारेशनखौ त्रिपुरानि सोरखारि रेलवे पुलिसआ रेलवे रैखाथि पुलिस, BSF आरो इन्टेलिजेन्स एजेन्सिजों जयै लोगो नांनानै बानायदोंमोन। मख'नो गोनांदि त्रिपुरानि GRPआ बुंथिनाय बायदिब्ला खाजानाय 7 सुबुंफोरनि 2आ बांलादेशनि आरो 3आ म्यानमारनि नोगोरारिमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बिसोर गासैबो आयेननि बेरेखायै बांलादेशजों फैनानै भारतआव हाबफैदोंमोन। लोगोसेनो माखासेया हायद्राबाद आरो गुबुन माखासेया मुम्बाइ फारसे थांनो नागिरदोंमोन होननानै गावसोरखौनो फोरमायथिदों। बे जाथायनि बेरेखायै GRPआ पुलिस थानायाव बिसोरनि हेंथायै केस रेजिस्टार खालामो। खाजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ म्यानमारनि रहिम उल्लाह 26 बोसोर, महम्मद आयुब 45 बोसोर, हुसानारा बेगम 32 बोसोर आरो 4 बोसोरनि फिसाज्ला MD अनिसजों लोगोसे गुबुन 2खौ बांलादेशनि MD सान मिया 24 बोसोर आरो साब्बिर हुसेन 24 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों।
BPF दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो गोख्रों समाज सिबियारि सिद्ध कुमार बसुमतारिया 36 नं सिडली बियाबाव BPF दोलोनि जानानै फैगौ 13 नबेम्बराव जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव बाहागो लागोन। 21 अक्ट'बर 2024 समबारखालि BPF दोलोनि आफादगिरि आरो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया मावख'आरि खान्थिजों फोसावो। बे उफेरा बिसायख'थियाव BPF दोलो आरो UPPL दोलोनि गेजेरावनो गुबै दावहाया जागोन। मख'नो गोनांदि 36 नं सिडली बियाबनि बारग' MLA जयन्त बसुमतारिया 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहासार जानायनि उनाव थांनाय मे दाननिफ्रायनो बे सिडली बियाबा लांदां जानानै दङमोन। आथिखालाव आसामनि गासै मोनबा बियाबाव उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि आय'गा फोसावदों आरो फैगौ 13 नबेम्बरावनो बे सरासनस्रा उफेरा बिसायख'थिखौ खुंनाय जागोन। हिन्दी सिरियाल सावथुननि मुंदांखा दिहुनगिरि एकता कापुरनि हेंथायै एफआइआर होदों सासे उन्दै गथ'नि बिमाया फक्स' आयेननि सायाव एफआइआर होदों। गान्धीबाद मुंनि हिन्दी सिरियाल सावथुनाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय एबा अजद होजाथाव नुथायखौ रिलिज खालामनायनि अजदाव मुम्बाइनि मोनसे थानायाव गथ'नि बिमाया एफआइआर होनायाव मुम्बाइ पुलिसआ भारतीय आयेन खान्थि 295A IT एक्ट आरो फक्स' आयेन खान्थि 1315 बायदियै केसखौ रेजिस्टार खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।